जोङो जाति हिसाबै थांनि मानसि हिसाबै नङा मानसि हिसाबै थांनोब्लाथ' बारा खामानि मावनाङा नोंथांनि गथ'आ मा बिजों फरायदों मा ड्रेस गानदों बियो अबे टाउन सहराव थादों मा साख्रि मावदों सोरखौ हाबा लादों बेखौ बारा नायनांगौ बाथ्रा गैया किन्तु जाति हिसाबै थांनांगौब्ला नायनांगौ दङ माबाव बेखौ गासिबो नायजोबनांगोन नोंथांनि गथ'आ बर' बिजोङाव फरायनांगोन बियो बर' दख'ना गाननांगोन बियो बर' राव रायनांगोन बियो माने बर'खौनो सोरखौबा हाबा लानांगोन बिनि उनाव बियो बर'नि गासिबो हारिमु रावफोरखौ लानानै बिनि गासिबोखिनिखौ बे फेहेरनांगोन बियो जाबाय जाति हिसाबै थांनो लुबैनायनि माखासे आखुथाय बेखौसो जों लुबैदों किन्तु मानसि हिसाबै थांनोबाथ' एसेबां मावनो दरखार गैया दा बेखायनो खावलायदों जाति हिसाबै थांनोब्ला होनबा गिबियाव रावा थांथारनांगोन दा बर' रावा आरो बर' रावा थांनांगौब्ला बिजों नांगोन मानोना मोनसे रावा खुगा खुगा बे थांनाय नङा मोनसे रावा बियो गामि गामि रायज्लायजाब्ला थांनाय नङा राव मोनसे थांनांगौब्ला बियो बिजों थाथारनांगोन अफिसियेल लेंगुवेज जानांगोन बियो रिसार्च खालामजानांगोन बियो साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानांगोन बेजों बे इउनिभार्सिटिसिम फरायजाग्रा मोनसे राव जानांगोन बियो आरो बेखौ दिनै बर'आ गासिबो माने लाजोबनो हाबाय बर' रावा दा बिनि उनावसो दिनै बर' रावनि हालोदा बिराद गाज्रि खैराबारियाव नोंथांमोननि साहित्य सभा जागासिनो 20 तारिखआव डेलिगेटआव बेखौनो रायलायगोन बर' रावा थैलांजोब्बाय बर' स्कुला थैलांजोब्बाय बे खोथाखौनो रायलायबाय थागोन आरो मानो रायलायनो गोनां जादों अबस्थाया बिदिनो दं आं बेखौनो खावलायदों बर' रावखौ फोथांनांगौ जायोबा बर' बिजोङाव फरायनांगौ जायोबा बर' सुबुङानो फरायनांगोन बेखौ गुबुना रावबो फरायखानाय नङा बेखौ दा बेखायनो आं खावलायबाय बेखौ जेरैखिजाया फोथांना लाखिनो हानांगोन आङो बेखौ बुंदेरबाय जोंना भुल धारना जे इंराजि रोंबासो साइन्स एन्ड टेक्न'लजियाव बिराद जौगानो हायो चाइनाखौ नायदों जों बेजिं अलिम्पिक खुंना हरदों सिं सिं सां सां माबा माबि बुंनानै फोजोबना हरबाय अलिम्पिकखौ 7 बोसोर सिगाङाव मोनसेबो इंराजि सोदोब बाहायाखै थांनाय बोसोर फुटबलाव जों नायबाय रासियाखौ राष्ट्रपति पुतिना रासियान लेंगुवेजजों गासिबो गावनि इन'ग्रेसन भाषणखौ होनानै फोजोबना दोनबाय इंलिस सोदोबखौ मोनसे बाहायाखैना जोंनासो भुल धारना इंराजि रोङाबा साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जौगानो हाया इंराजि रोङाबा जोंना साख्रि मोना बे आरो आं इंराजिनि हेंथा नङा किन्तु जोङो बर' रावखौ फोथांनो थाखाय बिजों हिसाबै मोननो थाखाय बेसेबांबा बुरजा मानसिखौ मुंख्लं खालामखांनायनि उनाव दिनैसो मानो बर' जेंनानि सायाव सावरायबाय थानांगौ आंना सोंथिया बेसो थारमोन जोंथ' बेखौ रायलायनांलामोन ना दा बेखायनो खावलायदों जोंहा बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि खोथा रायलायदोंबा चाइना जापान करिया नर्थ करिया साउथ करिया फ्रान्स इटालि जार्मान बिथांमोनखौ नायलाय गासिबो साइन्स एन्ड टेक्न'लजि बिराद जौगानो आमेरिकानि गियो बिथांमोनखौ खिन्थु जोंनासो भुल धारना जे जोंना इंराजि रोङाबा माने साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जौगानो हाया भुल धारना बियो भाषा बैगियानिकफ्रा मा बुंदों बिमानि रावा बयनिख्रुइ गोदैसिन जादों आरो बिमानि रावजों बेसेबां थाब आयत्त खालामनो हायो गुबुन रावजों बिराद खम हागोन नोंथाङा बेखौ भाषा बैगियानिक बिथांमोनासो बुंदों आं बुंनाय खोथा नङा दा बेखायनो बे बाथ्राखौ आं खावलायबाय रावा थांनांगोन जोंनिया बेखौ आरो